आसाम पुलिसनि थाखाय मोनसे गोदान नटिफिकेसन ओंखारबोदों। बे जायफोरा एक्स सार्भिसमेन बिथांमोना बेहाय एप्लाइ खालामनो हागोन। बे एप्लाइ खालामनो थाखाय जायफोरा एक्स सार्भिसमेन आर्मी नेभि एयारफोर्सआव एक्स माने साख्रि मावना रिटायार जानाय बिथांमोना बे एप्लाइ खालामनो हागोन। गासै 332 पस्ट ओंखारदों। बेनिनो इन्सपेक्टर हिसाबै 2 ओंखारदों, साब इन्सपेक्टर हिसाबै 60 ओंखारदों, हेड कनस्टेबल हिसाबै 70 आरो कनस्टेबल हिसाबै 200 भेकेन्सि ओंखारदों। बेनि लास्ट डेटआ जाहैबाय सेप्टेम्बरनि 15 तारिख। ओमफ्राय अनलाइन एप्लाइआ जाबाय 1 तारिख सेप्टेम्बरनि 1 तारिखनिफ्राय स्टार्ट जागोन आरो लास्ट डेटआ जाबाय सेप्टेम्बरनि 15 तारिखै लास्ट डेट जागोन। फै जों बिदिब्ला एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोननि सिगाङाव आं देखायनानै होनि। बे जाहैबाय आसाम पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारनाय। बे एडभार्टाइजआ आं लिंकआव होनानै दोनगोन। बे 24 आगस्टआवनो ओंखारदोंमोन। जायफोरा आसामनि डमिसाइल दङ बिथांमोना एप्लाइ खालामनो हासिगौ। जायफोरा एक्स सार्भिस जेरैबायदि आर्मी नेभि एयारफोर्सआव एक्स सार्भिस बिथांमोना आसामनि जुदि डमिसाइल बा अनलि आसामनि रिटायारमेन्ट सुबुंफोराल' बे एप्लाइ खालामनो हागोन। आरो फेसिलिटिफोरा जाहैबाय आसाम पुलिसआ जेरैबायदि फेसिलिटि होबोदों बेफोरबायदि फेसिलिटिखौनो बिथांमोना मोनबोगोन। आरो एप्लाइ खालामनाया सेप्टेम्बरनि 1 तारिखनिफ्राय सेप्टेम्बरनि 15 तारिखै लास्ट। जायफ्रा गोसो दङ एप्लाइ खालामनो बिथांमोना एप्लाइ खालामनो हासिगौ।